गोजोनथाव बाथ्रा नाम्बार 2 कर्नार सेमिफाइनाल मोनसे जाबाय थादोंमोन जेराव आमुआ आमगुरि सानथालि सेल्फ ग्रुपजों लोगोसे सिम्बोरगावनि गेजेराव नाथाय जों खोनानो मोनबाय सिम्बोरगावआ बिथांमोना फेजेननानै फाइनालाव थांनो हानाय बिथांमोना देरहासारनानै फाइनालाव थांबाय आरो नैबे समाव जोङो दा सेमिफाइनाल मोनसे जागासिनो दङ जेराव कालुगाव सुबाइजार आरो तितागुरि जायनि बिथोराव देरहागोन बिथांमोना सिम्बोरगावजों फाइनाल गेलेनो मोनगोन। Kantai dah tahu siapa sih? Ben narkar orang yang nang pijakan be.